ladies and gentlemen, boys and girls. So, बुजबोद गोबावजायोमोन आंनि ब्रयलार फार्मखौ देखायिया दिनै फाइनालि आंनि ब्रयलार फार्मा 45 days पुरा पुरि जाबाय 45 days लाइटा खोमोनलै 45 days पुरा कमप्लिट जाबाय लोगोफोर दायो नोंथांमोन आं देखायनोसै बे 45 days माबोरै बेसेबां आपग्रेड जाखो देखायना हो फंबाय देखायना हो 45 days आंनि ब्रयलारा नै बिदि जाबाय दायो रायजोफोर लाइटा सब फिउज थांजोबबाय आरोना ओमफ्राय दायो बेयाव एलईडी लाइटल' होना दोनदों जायगायानो बुंजोबबाय लोगोफोर जायगायानो दायो बेयाव फेनबो होना दोनदों आरोना टेबल फेन बहुत गरम जानो थाखाय दायो बेखौ स्ल'आव होना होनसै आरो स' लोगोफोर दायो बेयाव 45 days बेसेबां केजि जाखो बेसेबां जाखो बिसिनि अजना बेखौ नायदिनि लाइभ नायगोन लोगोफोर नोंसिनि सिगाङाव लाइभ लाबो बे लाइटखौ बेयाव होनानै बेखौ सुनो थाखाय जोंनो दायो सानै मानसि नांगोन फांखाखौ एसे खमायना होनि फांखा होनाय थिगानो जादों दा थ' लोगोफोर नायलाय जायगायानो बुंजोब जाबायलै माबा होनबावनो खिन्थु अजना बेसेबां जाखो आंबो सुवाखै खनसेबो दायो नोंथांमोन सिगाङाव सुनानै देखायनोसै मनायाबो नै जायगायावनो दङ माबैसे हमनो माबा सम नों हमनायखौ माबा समसै ना माबा जायगा जागोन नालाय बे मनाया लोगोफोर दायो हमजेनसै नैबे हौवा मासे नैबे गुन्दा मासे गुन्दा मासे गुन्दियालाय बहा ओइलाय बे बुन्दी गिलिर जाबायलै माथो फरसा र' बुन्दा मासे बुन्दी मासे सुनाय नायस्रानि खै केजि जायो आयौ माथो गिलिरानो गैला बुन्दा मासे बुन्दी मासे 45 days कमप्लिटआ बेसेबां जायो न' 2 केजिल' मासेयाव र' एसे नायबावनि माबा 2 केजि बारबाय आरो जिखुनु माथो 2 केजि बारबाय जागोन जानाया जागोन 2 केजिल' बारदोंलै माने दाना होनायानो माबा जाबायबा दाम खमिखौ होद्रायनाय जाबाय लोगोफोर फार्स्टआव मिथियासै ओमफ्राय दायो